दुलाराय बाथौ गौथुमा खाथि माइनाव खेराइ फोरबो फालिदों। खाथि माइनाव फोरबोखौ मोनसे समनिफ्रायनो बाथौ गौथुम आरो बाथौ सिबियारि बर'फोरा फालिबोदों। बेबायदिनो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जथायै कार्तिक माइनाव फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। बेजों लोगोसेयैनो 1 नं टेकजुरि बाथौ थानसालिखौ खाथि माइनाव फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेखेवदों। बे हाबाफारिखौनो 1 नं टेकजुरि बाथौ थानसालियाव गाजा गोमजायै खुंफुंदों। गिबियाव आर'नाइ रादाबगिरि लोगोसे बड'लेण्ड बुब्लि आरो सानजारि खौरां रादाबगिरि नोंथांमोन आरो नायगिरि नोंथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। बे जोंनि दिनैनि बाथौआरि हिसाबै बियो थामथि फोरबो, से खाथि माइनाव खेराइ फोरबो। जों बेखौ बोसोरफ्रोमबो बाथौआरिफ्रा मोनबा फोरबो जों फालिबाय थायो। बे मोनबा फोरबोनि गेजेराव बे से खाथि माइनाव खेराइ फोरबोआ थामथि फोरबो। बे जोंनि थामथि फोरबो मावनाय खेराइ फोरबोआव जोंनि बोखावजा लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे धेमाजि बियाब जों जथायै बे फोरबोखौ खुंनाय जादों। धेमाजि बियाबनि बानजायनायाव जों दिनै हाबाफारि बायदियै फुंनिफ्राय जोंहा बाथौ थानसालि साखोन सिखोन खालामनाय बेखौ 1 नं टेकजुरि गामिनि आरो धेमाजि बियाबनि दौरिफोरा मावफुंदोंमोन। आरो नैथियाव नैबे 1 नं टेकजुरि गामिनि बाथौ खेराइसालिया देग्लायसो गोदानै लुजानाय, बेखायनो बेखौ बेखेवगिरि महरै सासे आलासि लाबोदोंमोन बिथांमोना। बे बेखेवगिरियानो जाहैबाय मुस्रि रहिनि बर' आफादगिरि। बेयो बिष्णुपुर गामि पन्सायतनि जिपिनि आफादगिरिमोन। दा बे थांबाय। बिनि उनावहाय जोङो गौथुमनि गोथार फिरफिला बिरहोनाय बेखौ बिरहोदोंमोन बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि मुस्रि सुक्रधर बसुमतारी सारा। आरो नैथियाव गोथैसि बावनाय दंमोन। बिनि उनाव गोथैसि बावजेनगिरि जोंहा आलासि दङमोन बिथां मुस्रि जुलिन चन्द्र बर' सार। बिथाङा आखान्थि आफादगिरिमोन, नाथाय बिथाङा माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय बेयाव बाहागो लाफैनो हादिया। बेनिखायनो बिथांनि जायगायाव जोङो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रिमा हांमासि दैमारि आब'खौनो जोङो गोथैसि बावजेननाय हाबाफारिखौ बावजेनगिरि महरै जों बावजेन होनाय जादों। आरो बिनि उनावहाय जोंहा फुंबिलिनि आर'ज दंमोन। बे फुंबिलिनि आर'जखौबो जोङो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिनो दौरि आफादनि आफादगिरि मुस्रि हरिचन्द्र बसुमतारी सारखौ आर'जखौ दैदेनहोनाय जादों आरो बाहागो लादों धेमाजि बियाबनि गासैबो बाथौ सिबियारि रायजोफोरा। बिनि उनावहाय फुंनि 10 रिंगा बे समावहाय जोंनि फोरबोनि सावराय जथुम। बे सावराय जथुमनि मासिगिरिया मुस्रि चक्रधर बसुमतारी आफादगिरि बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम। बे आयदानि सायाव जोङो बुंथिगिरि लाबोखादों। जोङो मोनसे आयदा लादेरदों जायखौ जोङो बाथौ धोरोमखौ मुलुगनां सानना हामना खालामनो थाखाय गोनां आयदा। बे आयदायानो जाहैबाय गेरेमसा बाथौ धोरोम दानायाव बाथौआरिफोरनि मावनांगौ बिहोमा। बे आयदानि सायाव जों बुंथिगिरि महरै लाबोदों मुस्रि नीलाचरण स्वर्गियारि। बिथाङा बिबुंगोरा सुबुंसिरि फरायसालिमानि। आरो नैथि आयदा दङ से खाथि माइनाव खेराइ फोरबो। बे से खाथि माइनाव खेराइ फोरबोनि आयदायाव जोंहा बुंथिगिरि सासे लाबोखादों। जोंनि बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिनो बुंथिगिरि मुस्रि बिरेन बसुमतारी सारखौ जों बुंथिगिरि महरै लाबोदों। आरो बे हाबाफारि जोबनायनि उनावनो जोङो माइनाव राननाय ओमफ्राय माइनाव थिसननाय आर'जनि गेजेरजों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो। जोंनि बाथौ धोरोमनि गेजेराव जिथुनिखि सेथि आइ बिमा माइनावखौ जों फालिनाय जायो, बिनि माबा मोनसे बिहोमा दं नामा? बिनि बिहोमाया गोबां गोलाव जागोन। जों बिहोमाखौ बुंनो थाङोबा गुसुङै आं बुंनो थांबाय बे जोंनि गोदोनिफ्रायनो बर'नि गुदि बाथौ धोरोमा गोदोनिफ्रायनो फोथायनानै फालिबोबाय थानाय मोनसे बैग्यानिक मिथिंगायारि धोरोम। जोंनि बे से खाथि माइनाव खेराइ फोरबोआबो मिथिंगाजों गोरोबनाय, जायखौ जों बर'फ्रा गोदोनिफ्रायनो आबाद मावनानै जाबोग्रा, दाउ अमा फिसिनानै जाबोग्रा, फोथाराव जोङो गोसो होनानै दैलांसिमानि सान्दुं अखा सिजानानैबाबो जोङो बे आबादखौ मावनाय जायो। जाहाथे बे दैलांसिमानि सान्दुं अखा सिजा दुखु जारला खालामनानै बे मावनाय आबादखौ जों मोजाङै मोजां मोन्थों होननानै आइ बिमा मावनाया मोजाङै मोजां थरायनायनिफ्राय ओंखारनानै जोंखौ मोजाङै मोजां रहा दौना फोथांना लाखिथों होननानै जोङो बे फोरबोखौ दिनैनि दिनाव मैयानिफ्राय आसिन दाननि जोबथा खालारनि मोनाबिलिनिफ्राय साथि गासा फोजोंनानै दिनै खाथि दाननि 1 खालाराव जोङो फोरबोखौ खुंनाय जायो। फोथायनाय दङ जोङो बाथौ धोरोमाव बे आइ बिमा माइनावआ दिनैनि खालाराव मोजाङै मोजां ओंखारनानै जोंखौ माने रहा दौना फोथांना लाखिगोन। जों बेखौ फोथायनानै जों बे फोरबोखौ खुंफुंनाय जायो आरोखि। बियो बाथौ धोरोमनि थामथि। गिबियाव नोंथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो साबायखर बावनाय थाबाय। बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायाव दिनै धेमाजि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गोथार बाथौ सिबिसालियाव टेकजुरियाव से खाथि माइनाव खेराइ फोरबो फालिथाय बेखौ खुंनाय जादों।
बे हाबाफारियावनो आंखौ मोनसे सावरायमेलनि आयदा होनानै लेंहरनाय जादों। आयदाया जाहैबाय गेरेमसा बाथौ धोरोम दानायाव बाथौआरिफोरनि मावनांगौ बिहोमा। गुबैयै बुंनाय जादों गेरेमसा बाथौ हारि दानाय बा बाथौ धोरोम दानायाव जोंनि बाथौआरिफ्रा मा मावनांगौ होननानै बुङोब्ला जों बेखौनो बुंनांगोन। जोंनि गोदो गोदायनिफ्राय सिबिबोबाय थानाय जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोना जोंनि बे बाथौ धोरोमखौ अल राउन्ड डेभलपमेन्ट खालामनो थाखाय जोङो बेहाय माखासे दुलाराय बाथौ गौथुम दानानै लानाय जादों आरो बेहायनो माइनाव आफाद, गागि आफाद, लाइमोन आफाद दङ, सेन्ट्रेल आरो जिल्ला आरो बियाब आफाद आरो गामि आफाद बेबायदि दङ। दा बे आफादफोरनि गेजेरजोंनो गोदो गोदायनिफ्राय सिबिबोबाय थानाय जोंनि बाथौ धोरोमखौ जाहाथे जोङो गेरेमसा खालामनो नागिरो। गेरेमसा होननानै बुङोब्ला जों बेखौनो मिथिगोन जाय माने थांखियाव जाफुंसार जाजोबनो हानाय। जेरैबायदि फांसे बिफांखौ जोङो हासार दै आरो साननि बिदुं कार्बन डाइ अक्साइड बायदिसिना बिदिनो होजोबनो हायोब्ला बिफां फांसेया जेरैबायदि बिफां दालाइ बिलाइ बिबार फिथाइ थानानै नांगौबायदि जोंनो बिनि फिथाइ बायदिसिनाखौ सुबुं माहारिनो जिब जिबिनो फोथांनानै बा थांनानै थानायनि मोनसे राहा खालामनानै होनो हायो, बेखौनो जोङो मोनसे गेरेमसा बिफां होननानै बुङो। थिग बेबायदिनो जोंनि धोरोमाबो जाहाथे मोनसे गेरेमसा मोनसे महर लानानै जोंनि साफ्रोम बाथौ धोरोम सिबियारिफोरा बेयाव फैनानै आर'ज खालामनायजों लोगोसे जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय, गावजों गाव सहाय सुजुग होलायनाय आरो मुलुग गोजोननि थाखाय जोङो हाबा मावनो हायोब्ला जों बेखौनो गेरेमसा मोनसे धोरोम होननानै बुंनांगोन। दा एसेबां गुसुं समाव बेनि बाथ्राखौ जों बुंजोबनो हानाय नङा। बेनिखायनो जिखिनि बाथ्राखौ बेहाय एसे गोलावै दा सेमिनाराव बुंनाय जागोन। दा थोंजोङै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंबाय, जुदि जोङो बाथौ धोरोमखौ मोनसे गेरेमसा महराव लांनो नागिरोब्ला बियो मोनसे अल राउन्ड डेभलपमेन्ट जानो हानांगोन आरो दायो जोङो बेखौ अल राउन्ड डेभलपमेन्ट खालामनो थाखाय दिनै गागि, माइनाव, लाइमोन आरो गासै मेलेमजिबिफोरा बेहाय बाहागो लादों आरो बेबायदिनो फैबाय थानाय समाव जोङो बेखौ मावफुंलांनो हागोन होननानै मिजिंथिबाय। रादाब बुथुमगिरि फंबायमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ आङो बावहरग्रोबाय। नै दिनै मोनथामबो रादाबखौ आरोबाव बेबायदिनो जौगालांबावनो हाथों जोंनि बर' हारिया, बिनिसिमबो आङो आंनि अननायखौ आं जासिग्रोबाय। मेडाम, जिथुनिखि दिनै से कार्तिक माइनाव खेराइ फोरबो नङा होमबा, बेयाव आइजो माहारि बा बिमा माहारिया बे लोखि माइनावखौ माबायदियै बरायनांगौ बा आब्रुथि लाखिनांगौ बेनि सोमोन्दै नोंथांखौ बुंनो थाखाय खावलायबाय। बेनो दिनै से कार्तिक माइनाव खेराइखौ जोङो माबायदियै फालिनाय जायो। दिनैहाय जोङो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो लखिमपुर जिल्लानिनो बेन्दोङाव थानाय नै दा दिनै धेमाजि बियाबनि टेकजुरि गोथार बाथौ थानसालियाव जोङो गागि, लाइमोन, माइनाव जथायै दिनै नैबे फोरबोखौ फालिनाय जादों। फालिनायनि बेलाया बेनो, जोंहा माइनाव खेराइखौ जोंनि बाथौ धोरोमा गोथौयै लोब्बा लाखिनानै फालिनाय जायो। बे से कार्तिक माइनाव खेराइयानो जाहैबाय थामथि फोरबो। बे थामथि फोरबोआव जोङो जोंनि बाथौआरिफोरा माइखौ जोङो जेरैहाय जोंनि गिलिर आदार, जोंहा बे माइरंखौ दिनै जोङो जायाबालासिनो थायोब्ला जोङो थांनानै थानो हाया। बिनि थाखाय जोङो गोबां ओंथि दङ। बे ओंथिनि गेजेरजों जोङो दिनै बे माइनाव खेराइ फोरबोखौ जों फालिनाय जायो। मानो होनोब्ला जोंहा गोबां गायनानै फुनानै बे माइनावखौ जोङो फोथाराव दिनै जोङो मान होग्रोनाय जायो। मारैहाय मान होनाय जायो होनना बुङोब्ला, जोङो फोथाराव मावनानै मोननाय आबादखौ बे बिमा माइनावखौ जेरैबायदि जोङो बिमा माहारिया गोरबोआव थानाय समाव जेरै जोङो
मोजां आब्रुथियै गावनि देहा सोलेर जिउ सोलेरखौ मोजाङै लाखिनानै मोजां फिसा जोनोम होनो हायो होननानै जोङो साननानै जोङो दिनै देहा सोलेरखौ मोजाङै लाखियो। थिग बेबायदिनो नैबे माइनावखौबो जोङो फोथाराव गायनानै फुनानै दिनैहाय मोजाङै गोग्गो जाहाथे जेबो एम्फौ एनलाया हानि दा खालामथों, मोजाङै बिबार बारनानै मोजाङै जोङो बे माइखौ बे बिमा माइनावखौ मोजाङै जोङो गोग्गोयै मोनफुंनो हाथों होननानै जोङो आफा इसोर बोराइ बाथौनिसिम दिनै लोब्बा लाखिनानै आफा इसोर बोराइ बाथौआनो जाहाथे सोरजिदों, बे सोरजिगिरि आफा इसोरखौ जोङो फालिनानै आरो बिमा माइनावखौबो बेजों लोब्बा लाखिनानै जोङो दिनैनि दिनाव बे बिमा माइनावखौ जोङो आदर्शयै जोंनि बाथौ धोरोमजों आब्रुथि गोनां आदर्शयै जोङो दिनै बिमा माइनावखौ न'खराव बरायनानै बिमा माइनावखौ जोङो जोंनि न'खरनि माइ बाख्रियाव एबा इसिं खनायाव जोङो बे माइनावखौ जों मोजाङै बरायनानै जोङो दिनैनि बेलायाव न'आव लांनाय जायो। जों बोरैहाय लांनाय जायो होनना बुङोब्ला जोंनि धोरोमजों लोब्बा लाखिनानै बे बिमा माइनावखौ जोङो खाम सिफुं जथा सेरजा लानानै जोङो बरायनानै आइ बिमा माइनावनाव जेसेबांखि जोङो आइ बिमा माइनावनिसिम गोरोन्थि मावनायफोरखौ निमाहा बिनानै दिनैनि दिनाव बे बिमा माइनावखौ जोङो बरायनानै न'खराव एबा रायजोनि माइ बाख्रियाव जोङो बरायनानै दोनहैनाय जायो। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।